Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि RBYT YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाहरबाय। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो शुट लानो फैदों बैसागु मिउजिकनि। आं लाया आरो फंबाय मिथुराजा लागोन। स' भिडिअ शुट खालामनायखौहाय आङो एसे देखायलांनो नाजागोन लोगोफोर। स' नायलांबाय। Rohit. Mama kami yang isra, si blogger ini. besar sih ya. Jangan nolih. Bukan. Dengan nolih juga. Nah, bitingmu sasya fongbai YouTuber dong. Hai logofer. Neng nama mulai? Hanya YZ Vlog. YZ Vlog. YouTube channel. Nah, ibana zabai, nugun benawa. Nonton support खालामदो आब'खौ लोगोफोर. Support खालामलांबासो गोसो जायोना खालामनो भिडिअ नायलांबाय थादो। Red color. Enggak? Hah? Enggak ada. Sana Madinah. मुझे मिल गया फाइनली Tur kafali. Ano? Muzang. Selamat. Ang size sini bro. Kasih habar di nih, kasih. Rengdena rengde. Siap jam nih. Dua ini kan ada. Dua ini kan. Ini bisa kasih. Nah, fongbai kameramen mana? Bwisagu ni soba shoot khalamba lenghor jagan ja mojang khalamai sira. Nah, ini sase kameramen. Koreson ni ada sore koreson. Bwisagu ni khalamnoba lenghor khalamgasini logoफोर. Atas थांखागोन ना दे उरा atas थांगोन ना नावहा Namaste आंनि मो थरल सिखना Kayak bar lebih kopra. Kopri. Ini जागासिनो नै बिथां एक्टरा Mithuraj एक्टरा गोसोम जायाखै दा नै आङो महाराज सिथर नुजाखायोना बे माबायाव आइफोनाव मोजां नुवा फिल्टर लगाबी हा फिल्टर रियेल केमेरा गरु अहिले मोजां मोसा दे मोजां मोसा Inte dari keren baik. Baik di sana go.
अखा गियि अखासो हाबाय नै लोगोफोर सुटिं खालामनायाव अखासो हाबाय फैबाखै एसे बोथोरानो गोसोमसो जाबोबाय नै बे मोनसे लकेसनाव दहाय खालामदोंमोन ना बेखौहाय खालामखांबाय ओमफ्राय बैलाय नै बैयाव खालामगोन थांबाय थानि एसे देखायलांसै आं लोगोफोर सोरबा भिडिअ शुट खालामनोबा शुटिं खालामनोबा बिराद मोजां जागोन आरोना बेवहाय जि मोजां नै फाइटिं खालामगासिनो गासैथिं फैदों आरो बे हाग्राखौ मोजां मोननानै भिडिअ लानानै फैबाय आरो आं लोगोफोरनि जि मोजां गोथांनो नै साथायाव हाबजोबना थाबाय नै लोगोफोर नेक्स्ट लकेसनाव मोनफैबाय जों बेयावहाय बैलाय गय बारि बैयो बेयाव खालामगोन आरो लोगोफोर नै जोंना एक्टर सासेया मोजांबावलै बेयावहाय खालामसै आरो बेखौ हेलौ लोगोफोर दिनैनि शुटआ जोबथ'बाय ओमफ्राय दिनैनो मोनसे मेथाइनियानो दिनैनो जोबखायाखै आरो बानायखाङाखै अखाबो हाबाय नालाय दिनै माने बांद्राय खालामनो हायासै ओमफ्राय गाबोन दंबावो बे मोनसे मिउजिक भिडिअ'आनो गाबोनबो दंबावो आरो शुटआ ओमफ्राय गाबोन जोबनानै आरो मोनसे भिडिअ' माबा खालामबावगोन आरो बैसागु मिउजिक मोननै आरो मोनथामानो जाबाय मोनसे खालामखांबाय बेवहाय आंबो मोसादो लोगोफोर 14 एप्रिलाव हगारगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय भिडिअ'खौ ओमफ्राय गाबोननि भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर औ लोगोफोर जों थांनोसै दायो दिनैनि शुटआ जोब्बाय ओमफ्राय गाबोन दंबावो आरो नेक्स्ट लकेसनाव लागोन ओमफ्राय गाबोन देखायनो हागोन ना हालाथाय हाबा देखायसिगोन लोगोफोर ना गुरनो थांनो नागिरदों दा इसोरो दिनैनि शुटआ नै ना गुरनाय इथिं सासे नै हेइ ना मोनगोन ना मोना नोंलाय मोनाबा न' फैनो मोना नोंसोरो मोजां गुर